फैदो लोगोफोर मागो दमासिनि ना हाथाय नायनो नै बेफोर नायदो मा आं नानि नामफोरखौथ' मिथिला जेनेबा नोंथांमोना नायदो बेसेबां गेदेर गेदेर ना आरो एक्सुवेलि आङो ना लांनो फैयाखै नोंथांमोननो जास्ट देखायदोंल' जे ना बाजारा माबायदि जागासिनो मागो दमासिनि आं लानाया लाबाय बोरमा मेन्दा नुनानै आङो बोरमाखौ लाबाय ना लायासै माने बोरमा खासिबो थारमाने बुथारगासिनो दं सिथारगासिनो दं नाथाय आङो बोरमा मेन्दा नुनायखाय बोरमा मेन्दाखौ लानायसै मानो होनोब्ला बोरमा मेन्दाखौ आं दिनैसिमबो दरसेबो माने जाफेराखै नैबेफोराव नोंथांमोना नायनो हायो माखासे गेदेर गेदेर नाफोर दं मानसिफोर बायनो फैगासिनो दं आरो बेफारिफोरा फानगासिनो दं बेसेबां समायना समायना ना दं गोलाव गोलाव गेदेर गेदेर ना दं नोंथांमोनाबो नोंथांमोननि न'खरनि थाखाय बा मागो